माने दा मोनायाव माबायाव मा होनो हरनि 1टासोआव नुगोन लाइभ माने आं गोदान आपल'ड खालामगोन आरो दा जोङो दैजिंआव थांसै दैजिंआव थांनानै माने दा मोनायाव माने डिजे नाइटखौ नोंथांमोना नुगोन आं आपल'ड खालामगोन प्लास ओमफ्राय मा होनो आन्निया ब्रह्म फैगोन आन्निया ब्रह्मनि माखासे पारफरमेन्सफोरखौ नुगोन दा जोङो नै थांगासिनो दं लामाया बेजों थांगोन जोङो दा लाखिथ'दों नै गारिखौ आइया जों थांगासिनो दङ ओरैनो हरदों नै थांसैना हाय दाहाय नुगोन दे लोगोफोर मोनायाव नुगोन दाहाय दा जों थांनो ओंखारबाय नै लामाया बेनो दसे बायहेरायाव एसे माबा खालामदोंमोन दा माने आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय रेडि जादों दा हरनि थाखाय गोजांनायनि थाखाय लाखाजोब्बाय लाइभ हगारनो माने मा प्रानजित बर' नोंथां माने लाइभ हगारनो हानाय नङा मानोना बे सिङाव जै हाबबाय नेटआनो नांखाया आरो बेखायनो आङो मोजां खेबगोन ओमफ्राय आं हरावनो फैनाय लोगो लोगो आं लामा लामा आपल'ड खालामबोगोन नोंथांमोना नायबानो जाबाय दाहाय इन्जय खालामफादो हरनि 12टानिफ्राय आं हगारगोन माने आपल'ड खालामनाय नोंथांमोना नुगोन आरो ना आन्निया ब्रह्मनि नुगोन ओमफ्राय डिजे नाइट दङ बेखौ नुगोन सोर बियो प्रानजित बर' दिनैनि सिंगारा माबा आन्निया ब्रह्म दं ओमफ्राय डिजे नाइट दं 600 रुपिस लायो डिजे नाइटआव नों हाबोबा सयथानिफ्राय हरनि 10टासिम माने दैलिक जागोन आरो बे डिजे नाइटआ नोंथांमोना फैबानो नुगोन 600 रुपिस ओमफ्राय गियार गंसे बा गंनै फ्रि बिदि मोनगोन आरो सिङाव फुरा ओमफ्राय खिन्थु भटार आइडिफोर नांगोन आरो ना नोंनि माबा मा होनो एज प्रुफ नांगोन दैमु बर' आदा मोजाङैनो दैखांना आपल'ड हो जागोन दे मोजाङैनो दैखांना आपल'ड खालामगोन नेनानै थाबाय आदा अके दे नेनानै थाबाय थाथ'दो माने मा होनो आं खोन्थादों बे डिजे नाइटआव हाबोबा सेंग्राफ्रा 20 इयार्स ओमफ्राय सिख्लाफ्रा 18 इयार्स जाथारनांगौ आरो ना अब्लासो हाबनो हागोन आदसा बेखिनियानो नोंथांमोना दाहाय लोगो मोनफिनसिगोन हरनि 12टा बा 1टायाव बाय बाय